नै लोगोफोर आं इदि गायबाय आरोना लोगोफोर आं नायसनबावाखैसो आंना बै गोजौखौसो आं नायनानै थाबायदों नालाय इथिं नै फारौआ मासे गोलैनानै दं इ जाजागोन ना जाजायाथाय नै जाजायोना आयौ गोलैनायावसो आदामरा जादों जेबो जायाखै मोनजासिगोन दे अख्रां नै फारौआ जोंहा थ' लानानै थांसै दंबावो बिनि फिसाया दंबावो लोगो दंबावो खोमाहाय दाख्लै देरासारा दङ होनदोंमोन फारौ आं नायसनबावाखैसो नै आफियासो नुबावबाय फारौखौबो लोगोफोर बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ आङो दा आंनि बिबार बागानखौ खोन्थानो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बिबार बागाना आंना ओरैबायदि हाग्रा जाजोब्बाय बे हाग्राखौनो आं दानस्रांगोन आरोना बेफोरखौ माने बारनायखाय अननानै आं दाननो बादों आरो नै बेखौबोथ' नांखागौ नालाय बे बिबारखौबो नांगौ नालाय बेखौबो दोनबाय ओमफ्राय नै बियो गोजौ गोजौ मेरिगल्डआनो गोजौ गोजौ जाजोब्बाय मेरिगल्ड बिबारा नै खावसे दानबाय आङो नै बेफोराव सब दंजोबोमोन माने ओरैबायदि हाग्रा जाजोब्बाय हा भिडिअ खालायदोंहाय नोंस्रा दुगैलायबाय सासे नुवाखै माबायदि जानानै माबानानै दङ थाम्फैबो अरा ओमफ्राय नैफोरखौ आङो अननानै दानाखै आरोना बिबारखौ नांगौ होननानै ओरैबायदि हाग्रा जाजोब्बाय बुंनांला आरोना माबायाबो थाखुमानो हासिगोन सिखावाबो आंनि बागाना ओमफ्राय बेफोरखौ दाननोसै आङो माने अननानै दानाखै आरोना ओमफ्राय नैखौ आं ओरैबायदि खालामगोन नैबेखौ आयै फाथाखारा सौदावलायलांसै नैबे मेरिगल्डखौ आं माबायदि खालामगोन नैबे ससेनिफ्राय दानस'नोसै ओमफ्राय दानस'नानै गायनोसै आरोना ओमफ्य बिथिंबो आङो बिबारा बारबाय जि मोजां नुखायोना नैबे गोमोखौ आंखौ गोजाबो दं दै बे बारियाव दङ बेखौ दाय देखायगोन आङो ओमफ्राय नै बियो जबामोन आरोना दिनै बाराखै खोमाहाय नै बेथ' जादों ओरैबायदि माने जानला मानला जिखौ फसायो बेखौनो लाबोलाबायनानै गायफैलाबायनाय बायलाबायनाय माने अबावबा सान्दुंजों आबदाल खालामनो रोङि थैलाजोब्बाय ओमफ्राय नैबो बारो आरोना बिना माने गोजायैनो सानसेल' थायो बिबारा माने जोंहानि आफाया 400 थाखा होनानै बेखौ बायनानै लाबोदोंमोन आरोना बारनायखौ नुनानै आफायाबो जोंहा बायनानै होफैयो आरोना बिबारखौ ओमफ्राय नै बेखौबो आफायानो बायना होफैदोंमोन मायाव दोनदों बियो साया नांथों होननानै ओरैबाय बारि खनायाव दोनलायदों ओमफ्राय जोंहा नै बानलु सिब्रुआबो गोमोन मोनजोबनानै दङ बानलुखौबो जोंहा आफाया थाबावनो गायजोबदों आरो नै थाबावनो माने बिना माने सान्दुं दुंबाथाय सान्दुं गोसाबाथाय बिसोरो लोरायनो नागिरोना नै बिथिंबो दङ ओमफ्राय माने सायाव दोनखुमागासिनो दं आरो आं बारा बेफोरखौ आबदार खालामबावासो जोंहा आफायानो खालामजोबखायो आरोना ओमफ्राय नै इथिं दङ थास' बिबारानो आरोबाव नैबेखौबो नांगौ नै बियो मा होनो दुपरटेङा बर'नि मा होनोथाय आं मिथिया दे बेखौ हारसानि दुपरटेङा होनो ओमफ्राय नै जाबाय आंना मानि प्लान्टआबो ओरैबायदि नै आलाय सिलाय बेसेराय नै सोरनिबा न'खराव आरो गायनो होनबाबो मोना नांगौबाबो बेबस्थाखौबो दांनो हाया जोंहा आलाय सिलायसो जानानै दं माने ओमफ्राय ओइथिं दङ नै इयावबो बिराद गिदिर माने मेरिगल्ड फांसे मस्थ' आंनिफ्राय गोजौसिन जाबाय नै सुनानै खोन्थाबा आंनिफ्राय गोजौसिन जागोन ओइथिं दङ ओरैबायदि अन्थावथाव बिबार आरोना बेयो जिबायदि माने साया नांनायखौ बिराद मोजां जानानै दं आरोना बेखौबो आं माने बायनानै लाबोदोंमोन आं माने नार्सारिनिफ्राय आरोना साजायनानै दोनबा बिराद मोजां नुखायोना बहुद बिबार बायदोंमोन आं माने गोमाजोब्बाय आरोबाव नै बेबो बारथ'वाखै आरोना सब थाबावनो दोनजोबदों माने लाखिनो हानायनि आरोना नै इथिंबो दङ आयो एन्थ' बाथौनो आं माने बिबारखौ बिराद बायना लाबोयो आं आबदाल खालामा दे लोगोफोर इसोर नैबो बारो आरोना आबदाल खालामा आं आबदाल खालामियाव नांना थैफिनजोबो माने फसायना लाबोसिगोन आबदाल खालामना नैथिं मा बिबार होनोथाय बेखौ नैबो बारगोन आरोना गुफुर गोमो लाइट गलाब बायगोन ओमफ्राय नैथिंबो जोंहा आफायाखौ लाबोना होफैदों आरोना बेबो नै बे बारा आरोना ओरैनो साजायनायल' ओमफ्राय ओइथिं दङ नैबे दा सोराङायखौ लाबोदोंमोन आरो सोरांनि बिराद मोजां माने ओरैबायदि गिदिर माने बे नार्सारियाव ओरैबायदि गिदिर जोंजों समान बेयो माने मा होनो दिंखिया बिबारा जोंजों समान माने ओरैबायदि गिदिर साजायनानै दोनदों आरो ना थाब गिदिर बेखौ फसायनानै सोराङा लाबोदोंमोन जोंहानाव मोजाङानो जाफैयाखै
ओमफ्राय नैबो आरोना बे बारनाय सिजोन मोनसेल' इयो बैसागुआव बारो आरोना इयो बैसागुआवल' बारो इयो ओमफ्राय इथिं दंबावो आरो मानि प्लान्ट जेराव मेराव मानि प्लान्टलाय दं माने आबदाल गैया आरोना इथिं ओरै गासिबो ओमफ्राय आंना बिबारा आरोबाव खोन्थाबावनो आङो नैथिंबो दङ सेस थैजोब माने ओरैबायदि हाग्रा जाजोबनानै आंना बिबार नायथावजाला आरोना अननानै माखासे बिबारखौ दाननाय जाया आरोना बिबार माने मोजाङै साजायनानै दोनबा जोंहानाव नांगौ बायदि बिबार दंजोबो आरोना ओमफ्राय नैथिं सेस लांख्रां सांख्रां नै इफोराव सब बिबार दंजोबोमोन आरोना आयै आं मानसि आवसाव जाबायहाय नै बेयाव माबा दंमोन दैजोब्बाय नै दाउआबो एरबाय ओमफ्राय थैगासिनो दं नो बेखौनो रोंबावलासो बुंनो थाबनो ओरैबायदि गाज्रि माबा बेनि नामखौनो दसेनो बावलायबायहे सानफ्राम रायलायबाय थानायानो मा नाम होनोमोन बेखौ बेखौनो इउज खालामबाय थायो माने बावलायबायहाय र'हाय आं दा गोसोखांबा खोन्थासिगोन आं सालाय बिजौआव दं बेखौ मानो खोन्थानो रोङा जाखो आंलाय आं मिथिलाहाय दिनै ओरैबायदि आं बावसै ओमफ्राय नैथिं दङ गोमो बिबार ओमफ्राय लोगोफोर आं सिगांनि ब्लगावबो होनाय दङ जोंहानि ड्रागन बिफाङालाय मानो थाया होननानै ओमफ्राय फाइनेलि थाइमारबाय आरोना नै ओइ लाइखो जोंहा मोनजासिगोन जोंहा बुंस्रा सानफ्राम नायबाय थायो आरोना बेयाव ओमफ्राय सिगांबो बारदोंमोन माने दैज्लां गेजेरावबो बारसो गारदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ दांनाङा दै ओजा बेखौबो जानांगौ देनां ओमफ्राय नै ओजाङा जोंहानाव खिनो फैबाय थायो आरोना गावसोरना लेथिङा गाज्रिनो ओजां नों सोरनाव खियो नुनियावल' ओमफ्राय नै बियो जाबाय नै मोस्रुम गोदै नालाय दानिफ्रायनो मोस्रुम गारसिनांगौसो आरो मोनसे मुलिफोर सारनांगौ नामा जोंहा मोनथियाना गायनानै दोनबायसै आरो ओमफ्राय नैथिं नै इयावनो माने मोनथाम दंखायो आरोना सोराङा जा सानफ्राम सोरांबानो नायो सिखारनानै माबा मोनजागोन होननानै बे आं बिथिं माबा मोनसे फिथाइ खोन्थाबावनो इसोरनाव अख्रां मोनानाव बाजै नोंसानि लेथुखुखौ खोन्थानो नागिरदों नै सोरबा बायनानै जानोबा अख्रां मोनाव लेथुखु फिथाइ दङ नै लेथुखु फिथाइया जोंहानि एखे हा सिमायावनो आरोना जोंहा गोसोबानो खावनानै जानो हायो आरो गोसोबानो बिसा फात्ताखौनो मोननाय नङा खावनानै जाबा फात्ताखौनो मोननाय नङा माथो सिरिगासिनो दंना बहुद सिरिदों देग्लाय फानहरदो आंखौ खावसे नङा नों फायखारिनो हराखौ अख्रां मोनानाव लेथुखु फिथाइ दङ लोगोफोर सेरसेयाव बेसे हा आबौ खोथा ओमफ्राय दय मा होनदों अमाखौ नुनानै आरो ओजां नोंसानि लेथुखुखौ खोन्थादों आं नै सोरबाफोर बायनोबा 40 थाखा सेरसेयाव ना 40 थाखा नङा बेसे 20 थाखानो 20 थाखायै बायनानै लांफैबानो जाबाय दिनै न'आवनो न'नि माबाखौनो खोन्थानोसै आरोना न'नि बारिखौनो खोन्थाबाय थानोसै आङो जेरावबो मालाय बायदि गोजानाव थांनानै भिडिअबो बानायनो हाया नालाय ओमफ्राय आंना इथिं दङ हांसो माब्रै आरोना बुमसोर आंनि आं माबायदि दोनदों नै आंना हांसोआ ओमफ्राय नैथिं आदार होनानै दोनदों आरोना ओमफ्राय जोंहा न'आबो नै हांसोनि न'आ हाकिमा बानायना होदों आरोना सब बियो हाकिमनि डेक'रेसन आरोना हाकिम बानायनाय हांसोआबो बिराद बुरजा बायदि माने ओरैबायदि जायगाखौ गुवार सोंनानै दोनथेलायदों आरोना ओमफ्राय आङो आरोबाव मा खोन्थाबावगोन आं माने ओरैबायदि बुरजा जि सुनो होनना लादोंमोन आरोना ओमफ्राय स्राब लायनो थांनायानो फैयाखै नै बेखौ मा खालामबावसिगोनथाय आं नै एसे बुरजाखा नै ओरैबायदि जि बुरजा माने ओमफ्राय लोगोफोर जि जोम सुखांबाय बिबार गायखांबाय आङो दा थास' बिबार ओंख्रि संनो होननानै
सायनो नागिरदों आरोना ओमफ्राय थास' बिबारजों आङो दिनै मा संगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आं दिनै गोथाव संनायनो नागिरदों थास' बिबार ओंख्रिखौ देग्लाय बारा मोजां जानाय जायाखै ना खननैल' जादों एबारजों खनथाम जासिगोन आरोना एबार संनोसै आङो संनोसै माबा सायनोसै सायनानै दा आं संनायखौ नायलांबाय थादो होमबा सायनायनि आङो स्टार्ट खालामनोसै सायनोसै आं जाथ'ला दै बहुद गरमजों मानसि मोखाङा गाज्रि जानानै दङ मालाय मालाय सायो आंना बिदि आरो दखाना बिदि आङो दा ओंख्रिखौ संनो नागिरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जगारा बेयाव सब माने सामब्राम गुफुर हाइजें बानलु ओमफ्राय गलमरिस बिदि माबा माबि बेयाव देग्लिजोबदों आरोना बानलु ओमफ्राय बेयाव जिराल' दङ सब देनांगौखौ मिक्सार खालामजोब्बाय आङो होनांगौखौ ओमफ्य दै माबा पियास लादों ओमफ्राय नैबे मैगङा संनानै लाखाबाय ओमफ्राय नाया इयो आरोना ना सिंगि लाबोखानाय दङ बारा बुरजा होआखै आरो ओरैनो मानसिफ्रा जायाबा लस जायो दामाथ' बिस्थिबार नालाय मोनजाखाया ओमफ्राय दिनै बेखौ संनोसै ओमफ्राय बेलेग ओंख्रिबो संखानांगोन आरोना ओंख्रि सिंगिबो दङ नोंसोरा खानाय ओमफ्राय आं संनोसै जगारा लाखाजोब्बाय ओमफ्राय बिदिनो आङो नै दैखौ आङो रन्दै आरोना बियो रन्दैखौ आङो फुदुंनानै लाबाय आरोना बे रन्दैखौ खांनोसै आं थावजोंसो सङो दै नायबाय था होबाय आरोना मैगंखौ nuane jangan gore bae kause bira kenang bae kause ha bae ini lek apa ini apa deh bae dah ayo diganti nih ayo mama senang di mati ya nih tuhnya di balik Rian mati belum bisa sok jangan barang itu belum bisa sok yang segini nih nabu sampai yang mana gorong kayak bara yang itu konten tapi saya ke sampai nih cing ladang naring bidiar na naring kasih settingan मैथा होबा गोथावसिन जागौमोन ओमफ्राय आं नारेंखौनो होबाय माने मैथाबो गैयिजों दा नारेंखौ होना होनोसै थोगोना थोआथाय खायसेया बांद्राय गोखैबाबो गोथाव जायाना सोरबा सोरबा मालाय माबा जेबो होआबाबो जानो हायो जोंहा सोलिखाथारा जोंहा न'आव आरो आंनो माने माननाय मोनो आङो होखाथारनांगौ जायो जि मोजां नुखादोंना कालारखौ जाथावथावनो नायाबो इनि नाया गिदिर गिदिर नालाय माबानानै थादों सायाव जाखांनानै थादों मोनसिगोनानो र' दसे उनाव दसे दोनबावनो र' नै मोनबाय आंना लोगोफोर ओंख्रिया मोनबाय सोरां गोथाव जागोन ना जाया हा गावस्रा जाया नालाय गोथाव जाया होनदों आरोना बेसेबां गोथाव नै जागोन ओमफ्राय बिथिं आं खांख्राइ बाथोन देसिगोन आरोना खांख्राइ बाथोन देनानै आरो आलु फ्राय एवबावनांगौसो